Hello लोगोफोर खुलुमबाय दिनै ओरैबायदि मा होनगोन ओरैबायदि खान्थाल देग्लाय बोसोरावहाय फार्स्ट टाइम खान्थाल गोथां जानो नागिरदों जोङो ना खान्थाल लाभारफोर ओरैबायदि खान्थाल गोथां जानो लुबैनानै फाग्लि जानानै दंमोन आरो बिसोराफोर जानो लुगैबा मोनजानो होनबा मोनजाया दा थांबाय थानो होनबाबो थांनोबो हाया जाहैबाय होनदों ओमफ्राय जि मोजां दिनै सासे पार्टनारा खान्थाल गोथां लाबोना फैदों आरोना ओरैबायदि मोजां फार्स्टआवनो थेंक इउ स' माच होनबाय आरो ओमफ्राय माबायदि लाबोदों देखायना होनांगौ दे नोंथांमोननो सिखाबाबो जासिगोन ने सिखाजों हास्रोना हो जि मोजां जिरख'ना लाबोखादों नालाय दाननानै आयै फिसा नङाबाथ' दाननोबो खम खस्थ' जागौमोन ना जायखियानो नै जाहादिसो माखैनो नै दायो बेखौनो जानो नागिरदों ओमफ्राय नै फानलु फब्रा देनानै लाबाय फानलु थबसासो नामासो ओरैबायदि जानो लुगैनानै दिनै फाइनालि मोनजामारसिगोन आरोना दिनै मोनजामारसिगोन खान्थालखौ जानो लुगैनानै लांसै गायनोसै गोथाव ने मासि गोसा ओमफ्राय ओइ सोनो मेगनखौबो गारगोन देलाय एसे दोनखालाय सुनिता मोनैसो दोनखालाय होमबालाय गासैबो माने खान्थाल गोथां जानो लुगैनानै ओरैबायदि माबा जानानै दं आरोना दंजोबो दोनदो एसेनो माखासे लोगोफ्रा डिउटियाव दंहैयो आरो मोनफैयाखै ओमफ्राय बिथांमोना नै दोनबाय आरोना बेहाय दा जों जानोसै आयै मासि ओरैबायदि जानोनो एसां खस्थ' लाबोदों एसे मोजां जिरनानै नुदों जानोसै दा भिडिअ खालामनानै मोनजानाय नङालै जानोसै आलु जोबबाय फार्स्टआव देन्जार गोसा बानलु ओइ संख्रि बावयो संख्रि तमाम गोसा तमाम गोथावखा खान्थालाबो दैस' बारना मैया दाननानै दिनै जाबायना तमाम जानायाव गोसो होखादों गोसा बानलुआ रानिया गावलाखायो फानलुखौ आं दोनखायो ना खुदैखौ लाबोनांगौ खान्थाल जानायनिबो टाइम गैया सानफोराव जानो टाइम गैयाना मोनानासो जां मोनायावसो जायो जोंना गासिखौबो खान्थाल जाग्राफोरा आयै जेखौलाय मानो गारखो बेखौ बिगुरजों लाबजों जानो थाब जवाखै नामा बेनो फार्स्ट बेनो लास्टबो जानो हागौ बोरैबा मा मोनजाबावनो न'आव थानाय जानाय नङा दायो दे नोंथांमोना सिमासिरिनि चेनेलखौ हाबनानै सारबाय खालामना हो स्टुन खालामनो नोंथांमोना स्टुन खालामनो दाबावसै नोंथांमोना मा बुङो एसे बुंनो नोंस्राबो खोन्थानानै लादोब्रा सोरबा नायग्राफ्रा नोंसोरखौबो खिथु होसै खोमा जोंनियाबो बिथांमोनाव चेनेल दङ एमि मन्टि जोंनाबो दङ खुलिहांदों होनदों खुलिहांदों मोजां जों खथ' मोजां मोसायोथ' होननानै बुंग्रा जों दा मोजां मोसायो नायनोबा जानो हाबनानै नायनोबा बोरला हाबनानै नायनो थाङा बहा नायनांगौ खोन्थाना होदो चेनेलनि मुङा जाबाय एमि मन्टि स्पेलिं बुंना हो दे बुंना दे स्पेलिं AMIMONTI एमि मन्टि दा मोनायाव उन्दुनो हायाना गरमा उन्दुनो हायै जायाबानो जाबाय मोनायाव खान्थाल जाग्रा
माथो खालामनो बे लोगोबो मोनलायलाया नालाय जमानो मोनायावबाल' ना माखासेया मोनथ'वाखैसो नङाबा पुरा गेंआनो दंखायो रावबो एरलुनो हायो बर'फोर आरो उदालगुरिनि गोजाखा गोजा नङा गुफुर रावबो एरग्रांनो हायो ना आलासियानो बा जोंनियाव फैया आरो मालाबा गुवाहाटीयाव फैबा फेन्सि बाजाराव फैबा फेन्सियाव फैबा मोनगोन बाजाराव फैबा होननाय जों आलासि जाहरगोन दा गस्ला गांसे गांसे फ्रिबो हरगोन आरो नोंथांमोननो फेन्सिनि नामा हरगोनसो होनना लांदों आरो सासेया हरगोनसो होनदों हरगोनबालाय सबबो फैगोन दङ फैदोंना हाय ओमफ्राय साबसक्राइब खालामना ओमफ्राय स्टुन खालामनो दाखौ आंबो सानदों आरो ना गस्ला गांसे गांसे लाना फैबा होननानै बुंनो नागिरदों सानदों आरो आंहा बुंबाय दा जोंना थांनाय दरगाव गरम मोनबाय जायफोरा खान्थाल गोथांनि लाबार बिथांमोना जानो लुबैयो जाबाय गोलोमजोब्बाय आरो मा मोनजायो दंबावो नारें कमला नारें जुमब्रा हायसिगोन नारें जुमब्राया दा माइ हानाय समावसोलै गां नङा ना माइ मोनहांबासो मोनजायो अक्ट'बराव जायो